क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दतमा दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादनि 7 सान बर'नि दोरोङारि मोसानाय आरो दामजु फोरोंथाय मावबादाया दिनै थुंगेबाय। हारिमुआ मोनसे हारिनि आयना। आयनायाव नायोब्ला जेरै गावनि महर मुस्रिखौ आबुङै बेरखांनाय नुनो मोनो, बिब्दिनो हारिमुनि गेजेरजों मोनसे हारिनि आबुं महर मुस्रिखौ बेरखांनाय नुनो मोनो। बर' हारिनि हारिमुखौ मुलुग दरबाराव मिथिसार होनायनि थांखिजों आरो दामग्रा देग्रा आरो मोसाखावरि हानजाफोरखौ फेहेरनायनि थांखिजों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दतमा दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादनि जुथायै बानजायनायाव दतमा हारिमु फोथाराव 22 अक्ट'निफ्राय 29 अक्ट'सिम 7 साननि हाबाफारिजों बेसेन नाङै बर'नि दोरोङारि हारिमु मोसानाय आरो दामजु दामनाय मावबादा खुंफुंदों। हारिमु आफादनि बानजायनायाव 7 सान दोरोङारि दामजु दामनाय आरो मोसानाय हारिमु फोरोंथाय मावबादा हाबाफारियाव दतमा ओनसोलनि 100निबो बांसिन उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बाहागो लानानै खाम दामनाय, सिफुं सुनाय, सेरजा दामनाय आरो हारिमु मोसानायखौ सोलोङो। बे हाबाफारियावनो फोरोंगिरि महरै बाहागो लायो उरायदाव ब्रह्म, राजेन्द्र ब्रह्म आरो मोसाग्लांनायजों लोगोसे जारा फाग्ला मोसानायखौ फोरोंथाय होयो नीला नार्जारी आरो उफबाला बसुमतारिया। लोगोसे साफ्रोमबो दामगिरि आरो मोसाखावरिफोरनो फोरमान बिलाइ राननानै होयो दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेतारि बिजितगिरि बसुमतारिया। नंगौ, हारिमुआ हारिनि आयना मात ओरैनो बुंलाङाखै जोंनि बर'नि सानसुमै लिरगिरि बिथांमोनहा। जों मोनसे हारिनि जे थामोनथा आरो बेनि थासारि आरो बेनि सिनायथिखौ जों हारिमुनि गेजेरजों जोङो मोनो। बेनिखायनो जोङो हारिमुखौ हारिनि आयना होननानै बुङो। जेरै गंसे आयनायाव गावनि महरखौ नायोब्ला गावनि महरखौ माबायदि बेखौ नुयो, थिग बेबायदिनो जोंनि हारिमुनि गेजेरजों जोंनि हारिनि थासारि आरो हारिनि सिनायथिखौ जोङो हारिमुनि गेजेरजों मोननो हायो। दिनै जोंनि थांखिया बेनो, जोङो जोंनि हारिमु जे जोंनि थाखानाय समायना रमायना जोंनि हारिमुखौ जोङो फोथांनानै लाखिनांगोन आरो हारिमु थाब्लासो हारिया थांनानै थागोन, आं बेखौ फोथायो। आरो जोङो मुलुग दरबाराव जोंनि हारिमुखौ जोङो फोसाबनानै जोङो फोजौनानै जोङो लाखिलांनांगोन। आरो बर' हारिया जेसेबांनाखि समसिम जे थागोन अब्लासिम जोंनि हारिमुवा थानांगोन। आरो जेब्ला हारिमुवा थैगोन अब्ला हारिया थैगोन होननानै आङो सानो। दिनै गोबां मेलेमजिबि बिथांमोनहा होनो जे हारिमुनि गेजेरजों मोनसे हारिनि गुबुन गुबुन जे जानाय लोंनाय, थानाय, मावनाय दांनाय बेफोर जे हारिमुआव गोलैयो हिसाबै हारिमुआव माबायदि जोङो मोनसे हारिनि जे गाननाय जोमनाय, दानाय लुनाय बेफोर हारिमुआव गोलैयो हिसाबै हारिमुखौ ओंखायनो जोङो फोथांनानै लाखिनांगौ एबा जोङो हारिमुखौ जोङो फोजौनांगौ होननानै आङो सानो। आथिखालनि डिजिटेलाइज मुगा बा ग्लबेलाइजेसन मुगायाव फिसा हारिफोरनि हारिमुफ्रा जोबस्रांलांनो हमदों बा गोमालांनो हमनायखौ नुनो मोनदों। बेबादिनो बर' हारिमुवा मालाबा सानसे गोमालांनायनि इसाराफोरनि सायाव मा फोरमायो? नंगौ, दिनै ग्लबेलाइजेसना माने जोंनि फिसा हारि माहारिफोरनि जे हारिमुखौ मन'ग्लाबबाय एबा फोजोबस्रांनायनि एबा जोबस्रांनायनि लामायाव फैगासिनो दङ। जोंहाबो बर' हारि हिसाबै जोङो गिनांगौ गैया, जोङो गिनांगौ दङ। जों बेनि थाखायनो जोंहा हारिमु आफाद हिसाबै बा जोङो जाथि हिसाबै गावनि हारिमुखौ लाखिनांगौआव, खामानि मावनांगौआव जोंहा गोब्राबसिन जोङो थासारिजों जुजिनो गोनां जादों। जोङो जिहेथु जोंनि राव हारिमुखौ जोङो फोथांनानै लाखिब्लासो हारिया थांनानै थागोन हिसाबै आरो जोंनि हारिमुखौ जोङो फोथांब्लासो हारिया सिनायथि जागोन हिसाबै जों हारिनि हारिमुखौ जों लाखिथारनांगोन। आरो जोङो बेवहाय जों माब्लाबाबो कमप्रमाइस खालामनाय नङा जे जोङो हारिया थाजासिम जोङो मावलांबाय थागोन हारिनि हारिमुखौ लाखिनो थाखाय। जोङो बेखौ हारिमु आफाद हिसाबैबो मावलांनांगोन आरो जोंनि गासैबो बर' हारियानो इयुन जोलैफ्रानो बेफोरखौ साननानै खामानिखौ मावलांनांगोन, आं बेखौ खावलायो। जोबोद बाख्नायथाव सोंलु। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दतमा दख'रा दुलाराय बर' हारिमु आफाद जथायै जोङो थांनाय 22 जुलाइनिफ्रायहाय दिनै 29 जुलाइसिम 7 साननि थाखाय जोङो मावबादा लानाय जादों। बे मावबादा लानायनि गुबै ओंथियावनो दं जे जोंहा बर'नि दोरोङारि मोसानाय आरो दामनाय देनाय बेखौहाय जोंनि बर' माहारिनि
गेजेरावहाय जों जेरै मगथिङै लाङोब्ला जों फोजौखांनो हागोन जौगाखांनो हागोन बेनि उद्देশ্যआनो दं जोंहा जेब्लानाखि दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नेतृत्वआव बा बिथांनि आफादगिरि समावहाय बर' माहारिखौ जेथिंबो फोजौखांनो आरो फुवारखांनो लांनो थाखाय जेरैहाय आबाद बिथिङावहाय आबादारि दानानै होदों आबादारि आफाद आइजो माहारिखौ जौगानायनि थाखाय आइजो आफाद दानानै होदों थिग बिदिनो जोंनि हारिमु बिथिंखौ जौगानायनि थाखाय बा खामानि मावनो थाखाय बिनि सायाव दुलाराय बर' हारिमु आफादखौ दानानै होदों दिनैहाय फैयै फैयै बे जोंनि आफादा 33 बोसोराव आगान होबाय बे समावहाय जोंहा मोनसे ओरैबायदि जोङो हारिमु आफादखौ दैदेनबोनानै जोंहा मोनसे जोंनि बर' हारिमु आफादखौनो ओरैबायदि मोनसे स्र' बिथिङाव जों लाबोनो हाबाय जे जोंनि दोरोङारि मोसानायखौ सिगां समावहाय गवालपारायाव आलदा मोसायोमोन उदालगुरियाव आलदा मोसायोमोन क'क्राझाराव आलदा मोसायोमोन दा बेहाय जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव वार्कशप खुङै खुंबोनानै दिनैहाय जों मोनसे स्र' अबस्थायाव लाबोनो हाबाय बे अबस्थायाव लाबोनानै दिनैहाय जोंनि बे बर'नि दोरोङारि मोसानाय दामनाय देनाया मोनसे इन्डियान क्लासिकेलनि फर्माव बे हाबनानै बेखौ जों मोनसे नट बा माबायावहाय सोनानै जों बेखौ मोनसे गथा महराव लाबोनो हाबाय दा बेनो जे जोंनि उद्देस्यआ जाहैबाय फैबाय थानाय जोंनि इयुन जोलैनि फरायसा आरो फरायसुलिफोरखौहाय जोंनि बे बर'नि दोरोङारि मोसानायखौहाय जोंनि जा बर' हारिमुआ सोदांनानै लाबोनाय बा फोसाबनानै लाबोनायखौ जोंनि मोसानाया जाहाथे एखे फर्मावनो जायो एखे लेभेलावनो जायो जेरैहाय बेखौ जोङो मोसाहोनानै जोङो बुहुमनि गेजेरावहाय जोङो जेरैबायदि फोसावनो हाबाय थिग बिदिनो इयुननि जोलैनि फरायसा आरो फरायसुलिफ्राबो बेखौहाय जेरै सोलोंनानै लानानै जोंनि हारिमुखौ जौगानायाव लाबोयो लोगोसेहाय जोंनि उद्देश्यआनो बेनो जे जोंनि बर' गामिफोरावहाय खाम सिफुं सेरजानि रोंखांनाया गोम रोंखांनाय आरो गोमखांनायखौ जों लाबोफिननो नागिरदों बिदि वार्कशप खुंनानैनो जोङो दिनै बर' गामियावहाय खाम सिफुं सेरजाफोरखौ जों गोमखांनानै लाबोनायनि गुबै उद्देश्यआनो जोंनि बे मावथांखि आसाम जिल्ला क्लाबफोराव जे हारिमुखौ मावबादा लानायनि गेजेरजों फोरोंथाइ होबोदों बैफोर खाबुफोरखौ नोंथांमोनाबो मोनबाय बायदों नामा? आसाम सरकारा नैबे गोलोम बोथोरनि बन्द'आवहाय माखासे जिल्लानि सिङावहाय माखासे साब डिभिजनखौ लानानै बिथांमोनहा फोसावनानै मावबादा खुंनाय लादों दा बेहाय सरकारनि थरफनिफ्रायहाय सिदा माखासे फरायसालिफोरखौ सेलेकसन खालामनानै बिथांमोनहा फोसावनानै हाबाफारिखौ लादों दा बेहाय जोंनि बर'नि दोरोङारि मोसानाय माखासे फोरोंगुरुफोरखौहाय बिथांमोनहा लेंहरनानै फोरोंहोदों आरो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादा बेबायदि हाबाफारि लानायखौ जोङो सरकारनिसिम जों साबायखर बावगोन आरो उननि बेलायावहाय जाहाथे बिनि सोलायै जोंनि बर'नि दोरोङारि मोसानायखौहाय जाहाथे सरकाराबो हारिमु आफादजों सावलायनानै बे माखासे हाबाफारिखौ लायो बिनि थाखाय आं सरकारनिसिम खावलायहरबाय आरो नैबेबायदि जोङो हाबाफारि मावबादा लायोब्ला बेहाय ओरैबायदि माखासे थाखा फैसा रां रुफानि गोनांथि जायो दा बेहाय जोङो जोंनि आफादा थाखा फैसा रां रुफा गैया हिसाबै जोङो सोरनावबा एखमबा बिबायनो गोनां जायो एखमबा जों सोरनावबा बिदिनो खावलायनानै जोङो गोनां जायो बेखायनो जों खावलायनो लुबैदों बिटिसि सरकार बा आसाम सरकार बे मोनसे जोंहा हारिमु बिफान दंखायो हिसाबै जोंनि जिल्लाफोरावहाय सावरायनायनि गेजेरजोंहाय माखासे बिदिनो दोरोङारि मोसानाय दामनाय देनाय बिदिनो वार्कशपखौ लानायनि थाखाय हारिमु आफादजों सावरायनानै रांखान्थि बिथिङानो जा बा जिखुनु बिथिङानो जा बेखौ मदद होनो थाखाय आङो गुरैयै खावलायनाय जाबाय बे थांनाय 22 जुलाइनिफ्रायहाय जोङो बे नैबे दतमा हालामावहाय जों मोननो हादोंमोन गासै 140 फरायसा आरो फरायसुलिफोरखौ जोङो मोननो हादोंमोन बेहाय नैबे बिथिङाव बिटिआर सरकारनिफ्राय माबायदि रेसपन्स मोननानै दङ नोंथांमोना जुदि बिटिआर सरकाराबो हारिमुखौ फोजौखांनायनि माखासे प्लेन पलिसि लाबाय थादों जोबोद बाख्नायथाव सोंलु जोंनि बिटिआर सरकारा आथिखालावहाय मानब गेदेर प्रमद बर' दैदेननाय सरकारा जोंनि हारिमु बिथिंखौ फोजौखांनो थाखाय बिथाङा स्रोद माखासे गोबां प्रजेक्टफोर लादों बेखौ जों सम सम सावरायबाय थानायाव जोङो थाफानो मोनदों बे जोबोद बाख्नायथाव बाथ्रा बे आरो बिथाङा सावरायनायनि गेजेरजों माखासे हाबाफारि मावनो नागिरनाय प्लेनिंफोरखौ दङ बिथाङा उननि समावहाय जोङो बिथांजों बे हाबाफारिखौ सावरायनानै मावनो हागोन होननानै आरो जोंनि हारिमुखौ फोजौखांनो हागोन होननानै जोंहा प्रमद बर' बिथां मानब गेदेर सारनि सायाव जोंहा गोबां फोथायनाय दं आरो उननि बेलायावहाय जों बिथांनि मददावनो जोङो जोंनि हारिमुखौ जोङो जौगालांनो आरो हाबा मावनो थाखाय जों खाबु मोनगोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय आरो बिसास दङ। थेंक इउ सार।
2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्को डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्को डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इकोनॉमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइंस आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।